बिटिआरआव बेदर गेसाव जाग्रा ओंखारदों सोर बेदर गेसाव जायो आरो बेखौ सोर बुंदों बे खोथाखौबो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नाजागोन लोगोसे बेजों एलपि स्कुलनि 1200 पस्ट ओंखारगासिनो दङ होननानै आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों लोगोसे आगोलबो राजु नार्जारि बिथाङा फोरमायदों दे आगस्ट दाननि गेजेरावनो बिटिआरआव साख्रि अपेन खालामनाय जागोन बा साख्रिनि रादाब होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदोंमोन आरो पस्टफोरा ओंखारनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों नाथाय दिनै आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्माया फिन फोरमायफिनदों मास मोनसेनि गेजेरावनो बे दाननि गेजेरावनो साख्रिनि मोनसे मोजां खौरां ओंखारगोन होननानै फोरमायदों बेनि उनाव भिडिअनि जोबनायसिम मोनसे खोथा फोसावबावगोन नोंथांमोना जुदि जोबनायसिम नायोब्ला भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जियानो जाया मानो खोथाखौ फोसावगासिनो दङ जोबनायाव खिन्थिगोन नोंथांमोननो बेफोर गासिबो खामानि जाबाय बे कास्टम गेसाव बेयो गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया कास्टम बसुमतारिया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननायानो थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि बिटिआरত 2 দিনতে 1200 এলপি স্কুল শিক্ষকৰ নিযুক্তিৰ এডভাৰটাইজ ওলাব অসমতো আৰু 10,000 ওলাব তাৰমানে টোটেল মিলি নতুন বছৰৰ পৰা আৰম্ভ হোৱা বছৰটোত আৰু 35,000 মান অসমৰ ডেকা লৰাই চাকৰি পাব স্যার গৌৰৱ গগৈ এতিয়ালৈকে প্ৰাৰ্থিত্ব বিচৰা নাই বাবা ডাঙৰ নেতাই লাহে লাহে কৰে হাতীটো লাহে লাহে যায় না এইবিলাক ডাঙৰ নেতা খাৰগে কি নাম কৈ আছে বাবু এইবিলাক ডাঙৰ নেতা এইবিলাক হাতীৰ দৰে লাহে লাহে যাব আমি সৰু সৰু মানুহ আমি আৰু এনেকৈ ঘূৰি ফুৰোঁ আৰু ডাঙৰ নেতা হাতীৰ ওপৰত উঠে হাতী লাহে লাহে যায় গজেন্দ্ৰ গমন বুলি কয় হয়নে বাবা আমি আৰু এনেকৈ হাল বোৱা মানুহ আমাৰ কথাটো বেলেগ আৰু আজি কোকৰাঝাৰ কালি যোৰহাট ডিব্ৰুগড় আমি হাল বাই থাকিম আৰু आसामाव गुवाहाटीयाव जब मेला सलायबाय दङ आरो साबैसो बर' गथ'फोरा सोरबाफोर जुदि फैदोंमोनब्ला जब मेलायाव नोंथांमोनहा कमेन्ट खालामना फोरमाय आरो सानबेसे थागोनथाय जब मेलाया साननै सानथामसो थायो नामा जब मेलाया एसेयावनो जेरैबायदि जब मेला खालामदोंमोन एबार बोसोरावबो बेबायदि खानापारायाव जब मेला फाथिदों सजियानो जाया मानो बर' फ्रेन्ड बा गथ' लाइमोनफोरनि बिथिङाव जायफोर प्राइभेट सेक्टराव जाय जब मेला प्राइभेट सेक्टरनि खोथा बुंनांगोन जायफोर बर' गथ'आ दिनै प्राइभेट सेक्टराव खामानि मावबाय दङ ना आंनि डिपार्टमेन्टआवबो गोबां बर' गथ' दिनैहालागै लोगो मोनबाय नाथाय धोर्ज होननाय सोदोबा बिथांमोननि गोसोआव बा बिथांमोननि खर'निफ्राय बाय जानगार जाना थायो मानोना बिथांमोना मावथिरा गोबांखौ नुनो मोनदों मावथिरा मोजाङै गोसो ज'आ जायनि जाहोनाव बे जबनिफ्राय ड्रप आउट जालाङो बिथांमोना आरो उनाव मा खालामो मा मायो मिथिया नाथाय ड्रप आउट जालांनायखौ गोबांखौनो नुनो मोनो बेफोरबायदि थासारिखौ जों गोबां नुनो मोनो आंनि लाइफआवबो आं गोबां नुनो मोनदों स' बेफोरबायदि मानो जायो जोंनि बर' गथ'फोरा बे मोनसे साननो गोनां मा धैर्य होननाय सोदोबा जोंनि बर' गथ'नियाव एसे खम बायदि मोनदाङो मानोना गुबुन हारिनि गथ'फोरा जिबायदियै डेभेलप जालाङो गाव स्टेप टु स्टेप गावबो डेभेलप जालाङो स' बेफोरखौ गुबुन हारिनि गथ'फोरनि खर' मेलेमावसो बा टेलेन्टखौ नुनो मोनो नाथाय जोंनि बर' गथ'निखौ एसेबां मोनदांथिनानै मोना बिथिङावबो आंनि लाइफआवबो आं गोबां बर' गथ'खौ ड्रप आउट जालांनाय मोनदों प्राइभेट जबनिफ्राय CITआव फरायना फैयो सोरबा ITI खालामना फैयो सोरबा इन्जिनियार खालामना फैयो बेफोरबायदि थासारियाव गोबांखौनो ड्रप आउट जालांनाय मोनदों जा बर' हिसाबै बा बर' लाइमोन साननानै बिथांमोनखौ अनो बा जोंजोंबो फ्रेन्ड जायो मोजां मोनो खामानिफोरखौ मावनानै नाथाय गोबां बर' गथ'आनो ड्रप आउट जालाङो दुखु मोनो बर' जानानै गावनि हारिनि सुबुं गावनि हारिनि लाइमोनफोरा जुदि बेफोरबायदि ड्रप आउट जालाङोब्ला